फोथायनाय आरो मिजिं। जिउआव फोथायनाय आरो मिजिं लाखिनाया गोनांथार। फोथायनाय आरो मिजिं मोन्नैबो समानैनो थार आरो जाफुंसार जिउ दानायाव थुलुंगा होयो। मानसिया फोथायनाय आरो मिजिंनि दारैनो जिउआव मा जानो सान्दों आरो मा मोननो लुबैदों बेबादि जाफुंसार जानो हागौ। बेखायनो नोङो नोंनि जिउआव मा जानायनि मिजिं खालामदों बेखौ गोथौ फोथायनायजों जोथोनै लाखि। थांखिखौ सिगाङाव लानानै सानफ्रोमबोनि हाबाफोरखौ मावलांबाय था। रावबो सुबुङानो फोथायनाय गैयाजासे मोनबो मुवा आरो बेसादनि सायाव मोनबो मिजिं खालामनो हाया। सासे सुबुंनि थाखाय बिनि थांखियाबो गोख्रों जानाया जोबोरैनो गोनांथार। फोथायनाय आरो मिजिंआ सासे गोख्रों सुबुंनि थांना थानायनि हाथियार होननानै बुंजायो। जेब्ला माखासे सुबुंफोरहा मिजिं दं, बिसोरहा फोथायनायाबो थारैनो थायो। मानोना बिथांमोनहा गावसोरनि बिबुंथियाव ओरैबादि बुङो दि आं फोथायो दि दिनैनि बादि जा थासारियाव दं, आंनि इयुनआ बेबादि थानाय नङा। बेयो दिनैनिफ्राय जोबोद गाहामसिनै जानानै फैगोन। आं आंनि इयुन जिउखौ जोबोद गोजोन आरो सुखि खालामनो नाजागोन। जेब्ला बिसोर गावसोरनि मिजिंखौ जेबो मोगथां महरसिम दिहुननानै लानो हाया, अब्ला बेवहाय बिसोरो फोथायनायखौ लाखिबाय थानो नाजायो। बेखौ मिथिनानै लानाया गाहाम दि रावनिबो मिजिंआ गोरलैयै मोगथां जानानै फैया। मानसिया जिउआव हाजार बार जेननो एबा फेलें जानायखौ आजावनानै लानो गोनां जायो। नाथाय मानसिया एसेयावनो गोसो बायो। गोबां मानसियानो जेननाय आरो फेलें जानायखौ आजावनानै लानो गोब्राब मोननानै गाबगु खुगु खालामो। थार बाथ्रायाव नाथाय जिउआव बेबादि गाबगु खुगु खालामनाया जेबो ओंथि गैया। गले गले जेनदोंब्लाबो नोङो सानसे देरहाथारगोन बेबादि मिजिं आरो फोथायनाय लाखिनायासो गोनांथार। माब्लाबा हरखाबै फोथायनाया मिजिं गैयाजासे जाथावना जानानै फैयो। नाथाय मिजिंआ बेबादि फोथायनाय गैयाजासे जाथावना नङा। जोंनि फोथायनाया गोबां समावनो नंखाय फोथायनायबो जानो हागौ। बेखायनो बेखौ गावनो फोरमान खालामना लानांगौ। नोंनि फोथायनाया फिथाइ गोनां आरो थार फोथायनाय जानाया गाहाम। मिजिंआ फोथायनायनि सायाव जोबोद गोग्गोमैनो सोनारना थायो। गोबां मानसियानो गावसोरनि मिजिं आरो फोथायनायखौ जोबोद थाबैनो नागारो। जाउनाव आन्दायनानै थानांगौ जायो। गोबाङानो बरादनि सायाव सोनारनानै थायो आरो गावखौ लोरबां खालामनानैबो लायो। नाथाय नोङो गावखौ जोबोद गोख्रों आरो मावथि खालामनानै लानाया गोनांथार। बेबादि जायोबासो नोङो बयनिबो नोजोराव सासे सुबुं सम्पद महरै नुजाथिगोन। सासे बेसेन गोसा सुबुं महरै बयनिबो मेगनाव गोग्लैगोन।